आसा खुलुमबाय जोंनि UPPL राजनीति हान्जानिफ्राय जोङो दिनैहाय फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जोङो 18 सा जोंनि बिसायख'थिफोरखौ जों फोसावनो थाखाय जों ओंखारदों आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिहेतु 2020 मायथाइयाव बिटिआर सरकारा दाजानाय जादोंमोन आरो दिनै 5 बोसोरनि उनावहाय गोदानै आरो 2025 मायथाइयाव बिसायख'थि जानो थांगासिनो दङ 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि गोजोन खौसेथि आरो जौगानाय हाबा मावबाय आरो बेखौनो लानानै दिनै जों UPPL हान्जाया रायजोनि खाथियाव जों थांनो नागिरदों आरो दिनैहाय जोङो फैगौ बिसायख'थिनि नामै जोंनि बिजाथिफोरखौ जोङो फोसावनो ओंखारदों आरो बे मथेयैनो बेवहाय जिखिनि लिस्ट दङ 18 जननि जेरै आं बुंबाय थानाय जादों बे मथे आं फोसावनो सानदों जे श्रीरामपुरनिफ्राय उइलसन हांसदा बिथां दङ जमदुवारनिफ्राय सरनजित बसुमतारी दङ सराइबिल समस्तिनिफ्राय राजीव कुमार नार्जारी दङ कक्राझार समस्तिनिफ्राय अफजल हक सरकार दङ बनगाव समस्तिनिफ्राय रबिराम ब्रह्म बावखुंग्रि समस्तिनिफ्राय रनजित बसुमतारी सालाकाटी समस्तिनिफ्राय लरेन्स इस्लारि चिरां समस्तिनिफ्राय सायखं बसुमतारी 15 नं काजलगाव समस्तिनिफ्राय चन्दन ब्रह्म 18 नं मानास सेरफांनिफ्राय धनन्जय बसुमतारी कक्लाबारि समस्तिनिफ्राय मन्टु बर' मुसलपुर समस्तिनिफ्राय राकेश ब्रह्म बागानपारा समस्तिनिफ्राय कान्तिराम बर' दारांगाजुलि समस्तिनिफ्राय जलेन दैमारी नाग्रिजुलि समस्तिनिफ्राय रबिन बाला बिश्वास सुक्लाय सेरफांनिफ्राय प्रदीप नार्जारी धनस्री समस्तिनिफ्राय रुजुगोरा मोसाहारी आरो रौता समस्तिनिफ्राय डक्टर नीलज सरगियारि 18 सा सोद्रोमाफोरखौ जोङो दिनै फोसावबाय आरो बिनि उनावहाय नैथि खेबनि थाखाय जोङो माखासे बिजाथि जों बेखौ उनावहाय फोसावगोन बेखौ जोङो साननैसोनि उनावनो जोंनि हान्जाया थिग खालामखाबाय सम लानानै सुजुग लानानै जों नोंथांनो फोरमायगोन निश्चय थागोन आइजोफोरनि बिजाथिबो थागोन गोदान गोजाम गासैखौबो नायनानै जोंनि हान्जाया दिनैहाय जोंनि बिजाथिफोरखौ जों थिग खालामनाय जादों आरो रायजोनि लुबैनाय बायदिनो जों बिजाथिखौ थिग खालामनाय जादों आरो जोंहा फोथायनाय दं रायजोफ्रा थांनाय 5 बोसोराव